थोड़ा कमर का ऊपर उठाओ, कमर अब आया ठीक पोजीशन पर। गाइस दिनै आंनि बुसना बुनाय बेलायना बुखा खस्थ नांजाक बहु इनके बुई पाया आइनो किसासे बो खाटा बाय अब बायना इनके आंके सो बुया आसो कबु खाना इनके इनके अब गया बुना बनांगे हाइसे इनके दिनै इनके टिउसन थाना पर आंनि बुसा बुजुचे अब बागै थामसि गाय थांगा अब गै फुंसा आइनो खाटा बा किसा बुइना जाका इनके ताव फाइते वान छुइ फायो मनि बुइला डलरनो नगो kaham चुइ फाइ माने अब गै बो kaham रक चुना मोसं जां ना इनके रिक चेंज खाइना बागै दिनै जाटा चंगा खाना बसंना सया बागै को बागै नाइ जलुइने फंसा मैना खा बागै बखाबलाइना कष्ट नाजाक आनि इनके दिनै हिंकाय पारा थाना हिने वान छक जागा बसा वाटे फाइरे ओदि बरो एकटाও फाइके ना इनके अब बाइसे ना रे घंटा गाइसे हाय वाटे फाइके ना बाइसे बसक टिटरि थांका के वाटे बिसिं बिसिं नखला जाका पारा थाना बागै तां हिंके किसा काम नाङै दङा बागै इनके अमा हिंके किसा भिडियो को चामसे साटार ट्रेंडिंग ब्लॉग सागरक चायांग ने एडिट दखाइचे के बागै भिडियो मडायारि जागा गाइस इनके ताराखला नाङ नखलाय माने पने 3 ताओ इनके वाटिनि गाड़ी रमाय आंनि तखन लेटिं थांका इनके फाइने हेफाना गाड़ी मांखा सिनेंनि बास इनके बेलानि चाओ साव थुजाक टं माने आबो थुजाक टं माने इनके बुसाना इनके कोनो फाना चारि मालिया बागै ता गाड़ी किसा आछुइ साराना बागै रेडी सा एमनि सि साक से तारपर बन नखका इनके गाड़ी रको काका इनके टाइप आनि बुसाक टक तामसने कष्ट मानो इनके न थांगिने आमा मरम जाक बुसाक एकदम तामसने मजि जाक नुगैनाय मुखां दं मजि जाक नुगैनाय बाजाराव तिफायका ओरैनो केचिनि आङो स्पेशल डक्टर फायाव जिबिनि इनके अबसे गोपाल हाइमिया आमा बहायना निन गोपाल हाइमिया नायना इनके डक्टर फाइलिया मा फुनुलिया इनके ताबु इनके को होमियोपैथिक फुनु दङ अबसे बीपी लो निनाय को आमा वासनो थाइनि फाइरे आरएस तापर गाइस ताउ के आं रेस खाइतिति को पिक रंगाय दङ फेसबुक रगो पोस्ट खाइना बागै नगो थांगा इनके आनि बुसा बुसुक टं थजाक नाय देखिनके 12 फाइफे के इनके बेलानि मगै दङ मिस खायोबो आंखे yang ani yak nasini wan chui dong koyekdin milui phai mane yak kisa tamsone kisa kotor hai milui phainang mane absa hain hain thangwa ke morning ama sosaka swasai nai tamke ko ani kam ni bagai phai mane kam ro khai dong inke aro kaise blouse ani wak pali nai no rena bagai nai na kha tang hingang mongno maya nangjaga bagai inke aba ani phal mani bara abono bongno diri nai गाइस इनके कमा खेयानि वाक इनके बरं फालसिना हिनि कल खलायो इनके बागै फाइगे पारो फाइनाय को आदार किसा पाइक लांखा ते किसा पालिगा देहिनि नाय बरं आरो गयाम बाथाय नुगैनाय कयेकटा खागेरि दिन चाइनाय को खागेरि दङ बरं आवसे नगा थांगिने आमाना नंनि बरं बागै चार मासे आमा थांखि न हाइदा तो फाइन चाव इनके मा बुइ बरं फालो नि चाव साइजमि आबि मा हिनजा ता परे इनके कष्ट ना खा इनके सेमा के तांग रांग रि खाम इनके गयाम बाथाय सिगन जगन के फालोनि मानसि के ता ताव इनके थांगि दङ नगो गानि बुसा कुलुम पाजाक इनके नगो बिथि चारिने किसा सोब्रि ना खा ता परे इनको टिउसन फाइजा ताव इनके योगिया साक खामिया रफानो टिउसन दङ फाइजागो तांहि गाबोन जागा बन्दं जागा बागै तांहि आंला टाइम स्पेन्ड खाइ दङ टक रक नायनाय खुम रक खाइनो पिक रक नायनाय गाइसिन के आं ब्लगिं खाइना ब्लाइन जाजागो इनके बागैनो ब्लग खालायो किसा कयेकदिन किसा हामै दं माने बसाक रक इनके किसा काहाम काहाम चाखा माने आं इनके सब्जी रंनो मास मांसया सब्जी रंनो आंके चाइमिया इनके कयेकदिन बसाक रक हामै दंमा बागै चाखा के नहायनो हायाने तामसानाय रुगरक बारियो हाजे आनि ओके गणेश पूजा विसर्जन खाइमाने नायतंलायो खामरा दं खानाय आनि बुसा नायना मोजां माने नखरै फैलायका इनके आनि बुसा बडिन थेका बडिना खिमना हिनानो सुमाने मार इनके तिनके नुखा इनके बेलाय
Tripura